खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 21 नभेम्बर शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। बायदि साननाय हनायफोरजों देबोरनांगोन। दुखु दाहानि गेजेरजों साना बारलांगोन। वृष राशि। गावनि थांखिखौ जाफुंहोनो थाखाय सोरजोंबा जगाजग लानांगोन। गोबां खस्थ' मोननांनो हागौ। मिथुन राशि। नखरनि जेंना जेंसिफोरा जोबस्रांगोन। गोसोखौ जोबोरैनो गोजोननाय मोनगोन। कर्कट राशि। जानाय लोंनायनि गेजेरजों देहाया गाज्रि थासारियाव गोग्लैनो हागौ। सांग्रां जानानै थानांगोन। सिंह राशि। नोंथांनि दावगानायखौ नुना गुबुना मेगन सागोन। गाहाय फारसे बोख्लायनो नाजागोन। कन्या राशि। गोजौ सोलोंथाइ लानो सायख'जागोन। गोसोआ थुलुंगाखांगोन। तुला राशि। नोंथाङा समाजनि बेरेखा हाबा मावफ्लांनो हागौ। गोसोआव गिखांनाय सोमजिगोन। वृश्चिक राशि। गावनि साननाय बादि जाफुंगोन। गोसोआव गोजोननाय फैगोन। धनु राशि। गोजान जायगायाव दावबायहैनो साननाया फेलें जागोन। गोसोखौ गाज्रि मोनगोन। मकर राशि। नोंथांनि बिबाना गोजौ फारसे जौगालांगोन। दसे समबो ओरैनो थानो मोननाय नङा। कुम्भ राशि। नखरनि मोजांनि थाखाय गिदिर फुजा होनांनो हागौ। नखराव गोजोन खुसि फैगोन। मीन राशि। बेफार फालांगि खालामनायाव मुलाम्फा गैयि जागोन। थाखानाय रांखावरिया खहा जानो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।